मुख्यमंत्री साहब मुख्यमंत्री साहब दिनै बिरगुदास बारि विलेज कमिटिनि बिसिङाव गासैयाव स्ट्रीट कर्नार प्रग्राम खा यहाँ बाजार सभा और बाजार सभा मानजक फैका सीनियर मोस्ट लीडर यहाँ सीनी पीपीआर सीनी एक्स पीएम सीनी ब्रह्म सार चंद्र पिनी ता बाहिकन और सीनी डिस्ट्रिक्ट नि टीडब्ल्यू नि वाइस प्रेसिडेंट जो दङ ताई और विलेज नि चेयरमैन दंबायो दिनै और बेलायखे नांगौमानि बा बेलायखे जागाव जों जरा कमनि बिसिङाव फनो मोजां जरा फनो दिनै जागा बुबाग्रानि जे फांसानि खरागनो तेविसा दिनै और फान एखाबा जे बन लगि वो दङ जो तुलकरब दिनै फांसा खायनो और दिनै फायखे बेलायखे गाहाम ताई बेलायखे दिनै जागाव फायनै बेलायखे खासरांका ताई आपनि लगे लगे दिनै जागाव विशेष खायनाय जोंनि जे बुबाग्रानि वानसुक बारनते वैसा हानोनि बगै दिनै बिरगुदास बिसिनि बीजेपी याकारै दिनै तिब्रामो थाङि के बुबाग्रानि जे तलाव दिनै जागाव बन फानोनि बगै थाङिया प्राय तार फेमिलिनि 14 भोटार दिनै जागाव बीजेपी याकारै तिब्रामो साव तिब्रामो बानाराम आं दिनै अबनो बेलायखे रसन जराव कपि कथाना मिसिङाव दिनै जों baksa borok hoito wansugui mano je chini bubagrani je thanchano kobangma borok hoito wansugui tongmano je orai porai khlainani bagi phano onek kichu chaitogui mano phebang tini kong sanai sabo kubui sabo tatal kaham ke wansugui sabo dofani bagi samung khaito sabo dofani rini tong abo kaham ke wansugui buskang salon teisa wansug baidi abahikeno ang tini koinai tini meeting ba pandani bisinti khlainai जों दिनै म शुधु चिकनसा पान्दा जों आगामी दिनाव हयतो तेबो कतरखे सिनि वानसुक मुंतबो ते आगामी दिनाव तेवैसो जों 2026 सिनि 2028 आबो सिनि तिप्रासानि भबिष्यत सलायजानो बगे थाङि दङ आबोनि बगे आमचाइनि ताई जतो तिप्रानि जनगण थामसा बाक्सा थांनायनि बगे जतो रां जामु ककसार